बांसिन जेरानि बुखाबो क्रिकेट थांनो थांगा होनबाथाय बाबु बसरि हांबाय आं बार होनांगौ खालि आंनो मा खालामनो बाबु के आं ओंखारसिनाय न'खरनि बाजाराव थाना बाबु cái bài cho mình đấy cái bài cái nào tao hả sức số đi đó chắc số đi ba số ông tên milik này di buku. Apa tini ni dah? Tini dah apa? Dia bang tini ni. Murah untuk lah tini ni. Sukan kita kaya noi. Mungkin nak satu baik aja. Ông kita mau pakai keji dah. Keji 100 kalau apa? खाएगा तो बाइक से एकदम स्पाइसी Bisa remote habis. 발드럽다. 발드럽너. 사쇼는 갈라트가 탕매요. 이게. 저렇게 가면 이게 되겠다. 우리 나나 통바이. Sampai cái busเลยเอามาศึกษาก่อนตามกับpasoนี่วิสตากะของคุณลำบ่อังบ่ได้ขอบกับTapi tak apa. 하나 나가봤어. 해다가 가더라. 이 발들었지. 아, 그냥 약간 콘텐츠 쓰면서 발들 부르면 안 먹어. 아무튼 맞으러 할게. 넌 반에 나시면 너가 미끄럽네. 아무 생각 못했어. Ini kamu tahu besar? Bisteka. Mau tangan tiris ke loh nada. Dinin mamang nabo.
ơi ok wabahan muya lokomotor और मिस्टी मस्ला सबाय बाचकले मोथां और न'को दाम कामो लोकोमोटर मोथां तेरो आलू बाय 150 आमचं तिने नुकतं तिने जेतो मला आमचं दे आणि बेसा कलम जाबो हनाय सिम्पल हेयर बेन्ड कासे तुइ फैगे कलम जाबो बाबो गाम सिरखं जाबो दाबो सादं बाबो को बहुत देराय खिलाय मन त साथि सादं बाबो बाबो साथि गिबा नामा नखौ बागा तिनी तो बाहर मारे जाथो क्रिकेट ना थांबाय बखने फुरचिस लास नाचो दङ समगा बते नायथो गानो नायथो गागा बो याखे अंगला अलख बुजा थागर मा बालासि खमै गोबां मांगा नाफोरखाय ओइ तिनी दारा बाजारनि ताम पाइतो खा सागादि नों बाजार हातिस नाय ख नोंखनि नरसे काउंटर गटा गटा दाहाय नामतर थुम नों खायफा माइ हामिया खाते हाखौ वाक वाक तर खाबा सारि मा खामा कक्ता ओइ आबन से गजार आसुक नाय बासै मारो गजार आसुक नाय जी गर काली हिनो आसुदा बो जागा बो कोन जागा ए मोरा ए सबा खादो आं निजिके जासायखौ बुझे का बागे रह का निजिके जानो तो जरा करे जी पर बिदि साबो आमा बाजार थांनो तोंका कसरानि बो अम्बो बको दांगा म शिलंनि फिल्टर दांगा म बो शिलंनि फिल्टर आव यबन छाबो आन बसाय छाबो पइला खाइप्रो अरन फायो हन न्याबो तामो हनसंन शिलंनि फिल्टर फोबो और द मन शिलंनि फाइलिं सा आनि बसा नासिदे बाजारनि फाइमानि बेनि आङो थांयाखब्ला बायां खेला थंमा जागा नाय दय खेना बाजारनि फाइमानि बय मालाय खइ आं बि नाना बा किन्दर तुक हो लायखानो बुई बये बुये अमा बुये बुदे बुइबो मुसलाने किरि जागे थांबा किता खारि थांगादा इ अब सामनासिलो अब साबै अब मुसला आं बाय किरि जागे खार थांगा आं बाय फिल जागो बुये बुय बुई बये बुइबो बुइबो दे बुइबोरि फिग्र हो जाका आं बाय सिना कता फादि मुसले आं बाय बुजांनाय नि साकाता बल खाकसार मामा इ आंना सिदे मा आंना सिदे हे मा ए सारि काहाम बखति मादे मा ए सारि काहाम जों बेराय मानि सारि तो सागदे आमो हे सारि काहाम जत नानो साबजाबो अब साबो इ कब साबो इ कब साबो अब इ कब नाय सारि काहाम ना सारि काहाम जत नानो ए काहाम तंबाय काहाम तंबाय जत ना काहाम के तंदि आं हाचेरे रक आं हाचेलायक आमानि क खनादि आमानि न खदि माइरक चादि माइरक आदि माइचेखे द माइचेखे आं बाय बुदाम ए बाप रे बाय थाया बाय ह बाय थाया थाजो जों बाइकनो बुइ रखनो माइचेखा बु काबु का खानाय दम मुजो फायगा तुम मुजो फायगा
musuh payuga ma papa bor thang papa le papa papa bol thang go ako yang nasi ka dito do eh ma an nasi la ma an nasi ka dano hey na hala no ano nasi de hey papa bor bol thang đã có papa trống cái tong tong na hanai hino bol thang ka tong ma nai bắt thằng cái nó giấy bài bách rồi đây bài je bai giấy bài bách trang cái बाजारनि फायनाय बसाबाय किसे बेरायखे खेत दिगिरगो बसाबाय बेराय मान पड़े आवन पड़े नगो फाइग्या नगो फाइमान पड़े मामु संका तैन बसानो माज बसारिर किसा उनके बसार माइ चार मानि पड़े मामु रमने आकोई दैतुको वाखेखा माइ चाखा ताबुका थुसिनाय मतैबो फाइग्या ट्रिप हाइगेबा ताबुखे आं थुसिनाय ताइ जतननो हरगाम अंगा ताइ काइसको जे कतालक नुगु दं हांके आनि चेनेल किसा सब्सक्राइब खाइरे बायदि किसा माया बाय दयाबे उनका तामने हमले सब्सक्राइब ब्लॉग नुगे हांके वीडियो खाने किसा मान बखा साङे माने बखा फाया ता वीडियो खाने बखा फाया ताम सानाय बखा थै थांगो सब्सक्राइब नुगे हांके ताइ viewers नुगे हांके viewer नुगे हांके ता अब न हमके किसा प्लीज सब्सक्राइब खाइरे बायदि जे कताल लोग तंगै रो के आसिक मतिनि बाबे हरका